मेङाखै दा आफा बर्थमान गैथ'वा दे मोखा मादेखा गोजाखाय फंबाया थुबसि एसे दाननाय बायदि गावखौ खुलुमबाय मान गोनां रायजोफोर दिनै आङो दङ आबाद थिलियावसो माने आंनि उनाव नुदों हालेवगासिनो दं ALU आलु माने आलुआ सोरनि फेभरेट सिगाङावनो कमेन्ट खालामग्रोखादो दा नैबे आलुखौ सोरबा सासे गायाब्ला थांनानै बिदद ओंखाराब्ला नोंथांमोननि किचेनाव माब्लाबाबो सौहैनाय नङा बेनिखायनो नैबे आलुफोरखौहाय बा मैगंफोरखौहाय नोंथांमोननि किचेनाव ओंखाम संग्रायाव एवनानै जानो ओंखारहोहैनो थाखाय नैबे बिथांमोना मालिविटा एरियानि चिरां डिस्ट्रिक्टनि बिथांमोना ज' नांनानै मोनसे अर्गानाइजेसना दिनै आलु गायदों आलु प्रडाक्शन दा महिलाफोरै हालुवाफोरै बेबायदिनो गायगासिनो दं हालेवगासिनोबो दङ नै जोङो आदै जर'आ गोदोनि हालुवा दा होहाबखायो नै मेङाखै दा आफा बर्थमान गैथ'वा दे होना हो नोंनो बोलो गोरासिन खाबु दे आफा दे नैबे दुब्लि गासै गुवारनै 5 बिगा बायदि जागोन बेवहाय माइ गायदोंमोन माइ गायखांनानै हाखांनानै बेखौ ट्रेक्टरजोंहाय लाम एवनानै दा बेबायदिनो हालेवनानै बेबायदि लाइन बानायनानै दा बेवहाय थप आलु जोलैखौ होलांगासिनो दं आरो नै ओरैहाय बाजैमोना बेवाइमोना खिलि ओंखारहांलायनायनि खानै ओइ मा जोलै बे आलुआ फामि बेनायसो मा नामा जोलैनिया मा मागे आलुनो बबे देशनि बेबा मागे चाइनिस नङा दा ए मागे आलु गोजा ने आलु गोजा बेखौनो गायजोबगोन मागेखौ ना गुबुनबो सोमोन्दोखौ बारा मिथिजोबा खिन्थु गासै न'नि जोबखाबावने बेसोर सानैया लेट फाइन जासिगोन आरो दा ओरै लाइन होखांनायखौहाय खोबबोगासिनो दं आरो नै जोङो बेवाया नै माबासो फरेननिसो जाना फैदों फरेननि टफि हमलायदों नै सान्दुं दाननांगौ ना बेबायदि आरो मोखा मादेखा गोजाखाय फंबाया थुबसि एसे दाननाय बायदि एसे दाननाय बायदि मानेखा गैया बेवहाय दङहाय ओरैहाय आरो सिख्लासिन दंबावो नै सिख्लाफोरखौ दिन्थिनि सिख्लासिन माने जोबोद मावथिफोर ओरैहाय नै एलाय महर गोसा औ बेलाय ओमफ्राय सिख्लासिना बेनो ने आनैयानो ओमफ्राय सेकेन्ड थार्ड फर्थ बिदि हालेवगासिनो एसे आन्थोरा गोजान लानांगोन ना माथो आन्थोरा गोजान लानांगौ माने आलु होनायनि लाइनसो नालाय बेबायदि आरो मोसौआ मा नाम आदा नामखौथ' मिथिया मालाय सोरनिथोरा मोसौआलाय मोसौआ मालायफोरनि खनना लायलाबायदों बोलोगोरा अंगौ नाङारा बोलोगोरा दा दै बाब गुफुं नानै ओमफ्राय ओरै उन सारफादों मुलि सारफादों मुलि एम्फौनि होनदों नामा एम्फौनि मुलि औ बबे आसलसिनलै बोलोगोरासिना दासो फैदों हनै है आलु जोलै खय केजि दंबावलाय 50 केजि बाब दंफां फाफ्लियाव थिखांखायो नों आलु थिखांग्राने बुवा थिगैनो दं खिन्थु आं सिदा बुंखायो माने एसे महिलाफोरखौ मावसिननाय नुदों आं बेवहाय संसारावनो महिलाफ्रा बारा नैबे जोङो गुमै बिखुआ दिनै गामसाजों फैदों गावखौ बिराद आबादारि दिन्थिदों दिनै खिन्थु नांगौ माने बेबायदिनो लिड खालामग्रा नांगौ ना दैदेनग्रा नांगौ सब समाय मुला ना माथो इयो गुमै गोबां नुबाय दुर्गा फुजायावहाय फोग्रासो माथोलाय माथो दुर्गा लिरनाय दं माने दिनै पेकेट हो बहुत दं ए मा मुला इयो देसाय गुमै मोनसे मा मुला होनाव जाखो दुर्गा सीड्स डेजर्ट लुक दुर्गा ब्रेन्डनि गोजा नामा कम्पानिनि नाम इयो आरो ने माने बे मुला दुर्गा सीड्स ओमफ्राय नैबे केरट माबासो नै केरट बे औ ओमफ्राय नैबे मा बिन्स ओमफ्राय बे करिन्डारबो दङ दुनिया बे ब्रिन्जल बेखौबो फोलानो जायो ने गायलानो बिगट गायनांगौ जाहैबाय ओमफ्राय नैबे पालक केबेज बान्दा कबि टमेट' रेडिश थलथब आरो नै रेडिश ओमफ्राय बिटरुट ओमफ्राय नैबे नल कबि होनना बुङो जोंथ' ओरैहाय बेखौ गासैखौबो बोनहोजोबगोन बाबा माल्टिपोल लकेल फार्मार्सनि मावनाय माने टेकनिक आरो बियो उइदाउट टेक्न'लजि गोदोनिफ्राय सोलिगासिनो मोसौजों हालेवबोनायनि खोथा दंना दहायनो हालेवग्रा बेनोमोन नै
महिलाफोर रासिन मावदों होननायखायसो गोसो होफ्लाखो नामा एसेलाय जानोबो हागौ दा दे जियानो हक मावनांगौ औ मावाब्ला जाया जाथारा नांगौ बायदि मोजां जिनिस मोनजाले बाजारनिफ्राय दामफ्राबो बारासै नों मा सादों गुमाय आं दुनिया मायो दुनिया इदिबान सायाव साननायसैखौ ने दा मिथिनो मोनदों नैबे माखासे जोलै बिगटफोरखौथ' एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय हरदों होनदों नाथाय बेनो माने बोथोर थांग'लायनायनि एसे उनावसो हरनाय जादों एसे लेट जादोंनो लेट सफैदों खिन्थु लेट जानाङा खारन गायनाय फुनाया बोथोरजों लोगोसे थांफायाला जोंनि ओनसोलावथ' फ्राय जायानो नांगौ बायदि जाया नांगौ बायदि फिथाइ थाया बेबायदि जायो ओमफ्राय बेवहाय बेसे गिदिर थांगोन बायदि सानदों नों दे गोसोजों एफादे थांगोन दा एफादे थांनांगोन बुरनाय समाव फैनानै नोंथांमोननो दिन्थिफैगोन आं बे नैबे आलु दा फिसा फिसा जोलै गायनाय बे मागे आलुआ बेसे गिदिर देरमानो नै एसे गिदिर नुला माबे नावसाय बादावदोंसो बादावदों साङियारि आलु गायनानै जाग्राखा आंहाला जायगाखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ नैबे भुटान बर्डारनि मालिविटा होननाय एरियानिनो बेयो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आरो बेवनि रायजोफ्रानो ज' नांनानै माने बे खामानिखौ दा मावगासिनो दं नुगासिनो दं हनै सोर अबेनिफ्राय जागायनानै बेखौ मावनानै लादों बेखौ मिथिनानै लादिनि एबाराव आंजों दङ नै गुमै बिखु नैबे बिथाङाबो बेवनिनो बे ग्रुपखौ लिड खालामग्रा सासे बिखु बसुमतारी दा बेखौहाय नोंथांमोना ग्रुप बानायनानै लाबाय मा ग्रुप होनदोंमोनलाय बेखौ जोङो मालिविटा फार्मार्स प्रडिउसार अर्गानाइजेशन शर्टै जोङो मालिविटा FPO होनना बुङो आरोखि माने मालिविटा फार्मार्स प्रडिउसार अर्गानाइजेशन अके माने बिथांमोना आबादनि माने बर'आव बुङोब्ला माने मा होनो आबाद मावनानै गुबुनावहाय साप्लाय माने एक्सपर्ट खालामनाय होनदो बेबायदि आरो दा बेवहाय आंथ' नुनो मोनदों महिलाबो माबाबो मा रोखोमनि सुबुंफोरखौ नोंथांमोना मेम्बाराव लादों नैबे अर्गानाइजेशनाव बेवहाय जोंनि मालिविटा ओनसोलावहाय आन्डार द चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मालिविटा बे ओनसोलावहाय जोङो स्पेशली जोङो मालिविटायाव नायोब्ला जोङो गासैबो मानसिफोरखौनो जोङो फार्मार्सफोरखौ जोङो नुयो राइट स' दा बे फार्मार्सफोरखौ जोङो मोनसे समावहाय जोङो सिन्था खालामदोंमोन जे फार्मार्सफोरखौ जोङो ज' इउनिटि खालामनानै बेखौ मावनायाव जोङो थुलुंगा खालामनो जोङो माबा मोनसे जोङो खालामनांगोन स' फाइनालि जोङो जोबनायाव सफैबाय जे डिसिसन लानाय बायदिनो जे गासैबो फार्मार्स मानसिफोरखौहाय जोङो कालेक्ट खालामनानै जोङो मालिविटा फार्मार्स प्रडिउसार अर्गानाइजेशन बेखौ जोङो फर्म खालामगोन ओमफ्राय बेखौ जोङो गभर्नमेन्टनो रेजिस्टार खालामगोन होननानै जोङो फाइनालि दाख्लैहाय थांनाय मास मोननैनि सिगां जोङो बे अर्गानाइजेशनखौहाय जों रेजिस्टार खालामनो हाबाय आरो दा रेजिस्टार जाबाय नोंथांमोना एग्रिकालचार डिपार्टमेन्टजोंबो जगाजग जाखाबाय गभर्नमेन्टजों दायो जोङो एग्रिकालचार डिपार्टमेन्टजोंहाय एसेबां मोजां जोङो माने कानेक्टेड जायाखै बेबो सिजन वाइसआव जोङो लेट जाबाय एसे ओमफ्राय बिथांमोननि माखासे मानसिफ्रानो माबा खालामनानैहाय दिनैहाय जोंजोंहाय एसे सापर्ट बायदि जादों आरो मरेलि सापर्ट ओमफ्राय बाट जोङो फिजिकेलि फाइनान्सियेलि जोङो सापर्ट मोनथ'वाखै उनाव फिउचाराव होगोन ना होआ बिसोरो जोङो आसा खालामदों होनांगोन ओमफ्राय जोंबो आसा खालामदों जे एग्रिकालचार आबाद मावनो थाखाय जोंनोहाय जि मुवाफोर नांगौ जेरैहाय सिडलिं नांगौ जेरैहाय हासारफोर नांगौ जेरैहाय हालेवनोहाय जोङो हेन्ड ट्रेक्टर एबा ट्रेक्टर गेदेर नांगौ बेबा जोंनो माने मेटेरियल्स इकुइपमेन्टफ्रा जि एग्रिकालचाराव जोङो नांगौ जोङो बेखौहाय निस्सय आसा खालामदों गभर्नमेन्टआ जोङो होगोन आरो दा बर्थमान नोंथांमोननि अर्गानाइजेशना गोदान हिसाबैथ' थाखा फैसाबो गैया दा बेखिनि मेनेजमेन्टखौ नोंथांमोना बबेनिफ्राय माबोरै खालामदों स' बेबो मोनसे मोजां कुइसन
जोङो बेखौहाय जोङो जेसेबां दा फार्मार्सफोर नुदों जोंनि फार्मार्सफ्रा फैजोबाखै बेनो फार्स्ट टाइम जोंनि मावनाया स' जोङो सासे मेम्बार माने सासे फार्मार्सनावहाय जोङो शेयार केपिटेल जोङो कालेक्सन खालामदों आरो ना जेरैहाय आं मेम्बार जाबायब्ला जों आंनिफ्राय एसे एडमिशन फिस डेट मिन्स अर्गानाइजेसनखौ लिड खालामनो थाखाय जोङो 500 ओमफ्राय जायफ्रा हादों बियो 1000 बे लिमिटना जोङो 1000 खालामदों आरो ओमफ्राय फार्स्ट प्रडाक्ट एन्ड फार्स्ट इउनिटि वर्क होनना बुङोब्ला नैबे ग्राउन्डआवहाय जोङो स्टार्ट खालामबाय दिनैनि बे राइट डेटनावहाय आरो स' गासिबो फार्मार्सफ्रा फैदों रंजा खुसियै बिथांमोना दिनैहाय आलुफोरखौ गायगासिनो दङ बेराफारसे जोङो मोसौ दंनाय मोसौजों हालेवो स' खस्थ'बो जायो बेखायनो आङो खावलायदों जाय भिउवार्सफोर नोंथांमोना जुदि फार्मार्सआव जुदि इन्टारेस्ट दङब्ला निस्सय माबा मोनसे सापर्ट ना मरेलि एबा फिजिकेलि सापर्टखौ जोंनि कमिटिनि जानानै आं नोंथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय आरो ओमफ्राय बे हायाथ' नोंथांमोननि अर्गानाइजेसन हिसाबैथ' नोंथांमोननि हाबो गैया दा माबेबायदि हाखौ लानानै नोंथांमोना मावदों हमना लादो दिनैनि नैबे हायाव आलुफोर गायजेननाय बा मैगं गायजेननाय सोरनि हा आरो माबायदि जगाजग लानानै बेखौ मावनाय जादों बे हायाव नैबे हाया जाहैबाय सासे फार्मार्सनि जोंनिनो मेम्बारनि ओमफ्राय सासे फार्मार्सनावहाय बेबायदिनो 5 बिगा हा थायो सोरनावबा 1 बिगा सोरनावबा 2 बिगा 3 बिगा 4 बिगा सोरनावबा 10 बिगा इभेन जायफ्रा क्रप्स खालामाखै जायफोरनि हाया खालि दङ बे हायाखौ जोङो फार्मार्सआनो डनेट खालामो डेट मिन्स माने 1 सिजननि थाखाय दा आलु गायनायनि थाखाय बिथाङा नैबे जोंनि फार्मार्सआ नैबे आलु गायनो थाखायहाय होथ'बाय जोङो कमिटियाव होथ'दों आरोखि बोथोर मोनसे अब्ला नोंथांमोना नुबाय बेयो मोनसे फार्मार्सफोरखौ एबा खेथि मावग्राफोरखौ मोनसे थुलुंगानाय हाबाफारिबो जों बुंनांगोन आरो बे चिरां डिस्ट्रिक्टआव आङो मिथिदों बिराद खम दासिमबो नैबेबायदि अर्गानाइजेसन गायग्रा आबाद मावग्रा अर्गानाइजेसना बिराद खम बिथांमोना जोंनि सा ओनसोलाव निसिमाव सानखांनानै बेखौ मावजेनबाय जोबोद बाख्नायथाव नोंथांमोनाबो जायफ्रा इन्टारेस्टेड जगाजग लानो हागोन आरो बेबायदिनो अर्गानाइजेसन एबा फर्म खालामना लानो हागोन मानो होनोब्ला जिखुनु खामानियानो मावा मानो जुदि ज' मावोब्ला गोरलै जायो बेनिखायनो ज' जानानै जिखुनु खामानिखौनो मावोब्ला गोबांबो मावनो हायो गोरलै राहायैनो जायो नंगौना नङा राइट स' बिथांमोननि अर्गानाइजेसननिसिम जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ फैनायनि थाखाय आरो सापर्ट खालामफैनायनि थाखाय नांगौ बायदि अर्गानिक भेजिटेबल्स मोननो थांले बेनिखायनो बेफोरबायदिखौ सानखांनानै मावदों जोबोद मोजां